जों दिनै TSF नर्थ इस्ट सोशल अर्गानाइजेशन याखौ नेसु निङै जत साख्लायजाक नरजतन साइमन जे सारा होल नर्थ इस्ट दिनै ब्लैक डे ऑब्जर्वेशन खायदङ तामनि हिंकाय CAA थांनाय 2019 नि अमाहाय सालना 11 तारिख व राज्य सभा बर पास खायो चिनी नर्थ इस्ट सेंटिमेंट কোনো ইম্পর্টেন্স রে ওই বড় ইলিগাল মাইগ্রেশন ইম্পর্টেন্স রয়েছে তিনি বড় অমাহাকে পাস খাইমানি তে অবিল এগেন্স মুভমেন্ট খাইতিনি চিনি বড় রক গবমা চিন ত্রিপুরাবো অলরেডি খরক বা ফার্স্ট স্টেজ 8 তারিখ জানুয়ারি বো গুলি ককজাকা গুলি নাংখা হে আমনো লব তিনি হাই সালো মন্ত্রণালয় কাইপেন কগি বথার জাকা চিনি হাস্তেও CIB नि मुभमेंट फाइटिनी अमाहाके आसामाव 4-5 जन अमाहाके बथार जाका गबर जत्तो न अमाहाके बथार जामन फन इम्पोर्टेंस रियासिनी सेंट्रल मिनिस्टर होम मिनिस्टर नरेंद्र मोदी बंनि फोर्सफुली बर बंनि मेजॉरिटी बिथिन बिल बर पास खाय आबनि बागै जों ताबकबो होप दङ जे बिल न रिपिल खायमान होनै आबनि बागै जों दिनै थानजाकायै सारा नर्थ इस्ट दिनै अमाहाय दिनै खूब न जानगै जत्तो जागन जों ब्लैक डे CAA नि एगेंस्ट CAA नि सेंट्रल गवर्नमेंट एगेंस्ट जों दिनै अमाहाके पालिदों इनके सेंट्रल गवर्नमेंट के अपने रिपिल खाने आबो हाय बसु जरा होप दं ताइ बसु जरा बसकांगाबो रिपिल खाया के जबार खलायजोंनि ताबोको जों ताबोक जेहेतु सि मुभमेंट न नासिगनि बर अलरेडी पास खायफैया आइफोर जों होप दिनै आसाना सकमाया वय जों अलरेडी सुप्रीम कोर्ट जों केस खायगा ताबो केस हियरिंग चलि दङ अ केस पाय एसा बर ताबो बिल न राज्य पार्लियामेंट पास खायफोर बिल न बर इमप्लिमेंट खायमिया गाबनि बागै सुप्रीम कोर्ट केस चलि दङ जों रिसेंटली कायसा दिनै एग्जांपल मनोखा फार्मर लस जे जागा पास खायफैगा थांनाय बोसोर आमनो दिनै कृषक लगातार 1 बोसोर बर मुभमेंट खायो बिल न बर रिपिल खायनि रिपिल मा खायगा बावनका अमाहायकanya CIB mo kaisa totally unconstitutional bill बर पास खायमानि ताबो जों थानजाकाय एगेंस्ट अबनि एगेंस्ट जों मुभमेंट खायाकाय रिपिल खायमाया मा कुन ककरै ताबो सुप्रीम कोर्ट नि जे रायनि अनुसारन जों नेक्स्ट स्टेप नानाय ताबो जों कोर्ट नि लड़ाई जुद्ध खायदों मखे बस संगठन तरफ থেকে তিনি অবহাই প্রটেস্ট को काला दिवस नि पालिजाका जों नेसु नर्थ इस्ट सोशल अर्गानाइजेशन नेसुन आंध्र 8 अर्गानाइजेशन दङ प्रत्येक नर्थ इस्ट 7 राज्य 8 अर्गानाइजेशन और निगे TSF न कायसा अर्गानाइजेशन नेसुनि एजिस बा याकाबा नेजिस कन्स्टिट्युएंट बॉडी आमा हायकन्यम दिनै मिजोराम आसाम मेघालय मणिपुर अरुणाचल प्रदेश नगै नागालैंड आम हायके जत जागन जानजनि स्टेट के द observation of black day no पालन खायजाक दं सारनि सिन मुंखि जे आं TSF नि एक्स जनरल सेक्रेटारि सुनील देब्रमा ताबो प्रेजेन्ट एडवाइजर मेंबर हामबाय तिनेरा खायजाक तिनेरा आगिरि TSF नि जनरल सेक्रेटारि ताबो TSF नि एडवाइजर मेंबर तिनि बरमन सुनील देब्रमा तिनियो आमजानि न खायजाक Kachinero TSF Bharoda Division active member Chini Boromana Subroto Deborma Tai Tebo TSF na Adom Rock Chini Thani Fight Domo Amni Bagai Chung Boli Bising Tui Tai Chinero Tongo Chinio Duita Bisi Chinio Purwo Chanpur Pratisha Mongkurini Duita Bisi di sini chairman vice chairman Jumai Manjak Fakya Amni Boromana Bulai Hambaya Forum Boromana जों बाक्सायाव जमाव खरां रिबारि बागै जों दाबो जोंनि नारायण खुबदै जों किसासा कखरालायनाय आंनि बागै हांनाय चिनियाव हातिवा पायनाय जत ताखते बहुत समना नरक ननि जागा लासुगै फानो चिनियाव CAA चिनि हास्तेव चालुन थाखाय आंग चिनि थिना चिनि भबिष्यत आमनो तुइ जों खरालायनाय बले खुबदै क दाबो जों तुरु चिनि नारावाय एबा खाय नगरनि खुबदै जों कवर खालामनाय तिनि सिङाव जरा हायमाना जतन जों थाकामजा जों जे लाइ थानाय कय बोसोर सिगां अब हायकेनो तिनि जे साल तिनि सिनि जे आजराव तंमानि सिनि CIB ताबु CAA खा अब ताबु आइन खा अबनि बागै सिनि नोटिस जुदिनो CAA जुदिनो तिनि
अब हाइके प्रयोग खालायजा खांगाय सिनि बरक दफानि बागै बेलायनो किरिमा सिंजांनाय जों बेलायनो कमननि लामायाव थांनाय ओके ब्लेक डे तिनि जों सुमलि हातिवा टीएसएफ सदर नर्थ इंगै जों ऑब्जर्व खालामदों जों दिनै कसम साल तावनि बागै जों दिनै ऑब्जर्वेशन मा खाय आमनि डिटेल सिनि खायसे टीएसएफ नि लीडर जों प्रबाद साइक्लांखा आंसों जरा नाहालिया तावनि गायसों बगैमाया आमाहाय जराव दिनै हाय 11 तारिख डिसेम्बर 2020 2019 दिनै त्रिपुरा खरकसा आसामाव 4 जन आमाहायके जों जानबो कलांखा बिल न कासना बागै दिनै जों साइमानो आमाहाय सिचुएशन दिनै ताङै फाइकिया तावनि बागै चिम बरक थैकिया सजै अब कासना बागै जों थाइजों स्लोगान खानावो जे जों जान नाखाय जान रिनाय आमाहायके जों गुबैबो खाय फुनका हाय फुनो बिल न बरक दिनै सेंटिमेंट्स न नाया वय दिनै अमित शाह ते नरेंद्र मोदी बंनि मेजरली पावर यूज खाय दिनै बिल न बरक सिन सागो सापोगिरिका जों साइमानो सिटिजनशिप एमएनएम बिल न कासना बागै जों 2016 न सिमे कन्टिन्यूअस गोबां जागा एमपी मिनिस्टार होम मिनिस्टार प्राइम मिनिस्टार आमहायके जों टक यागाबा डिस्कशन बखायलेके आमरे लगे लगे जों गोबां जागा गुवाहाटी जंतर मंतर आगरतला आमहाय जागाबा जों दिनै बिल न कासना बागै लगातार 4 बोसोर जों आमहायके मुभमेन्ट मा खायके नों साइमानो बिल बोसोर जराति सित्रा दिनै जों एनआरसी सिन खगलायो दिनै एनआरसी अमित शाह सागलाय रेखाजे सारा इंडिया वा एनआरसी चालू खायनाय याबा बिल न पास खायनाय बागैसि बो एनआरसी चालू खायनाय नायो तामनि हिंगे जों साइमानो 2014 31 डिसेम्बर नि उला जारा फायनाय बर सिगां जे फायनाय के जतन सिटिजेन मानाय जे उला फायनाय के जतन आबो सिमिसे जों इलीगल खायजनाय हिंगे तामन नुका जों 14 जारा फायनाय जतन सिटिजेनशिप मान थांनाय और तमा इलीगल माइग्रेंट्स फायनाय तमा मुस्लिम तमा हिंदू तमा क्रिश्चियन आवने बागै तिनि जारा एनआरसी सिर खखनाय रबो बिल न कासना बागै गाहाम के टेस्टवा मा खायनाय जों दिनै बिल न सेंट्रल गवर्नमेंट पास खायमनो उलबो जों दिनै होम याकबसिना आसाना जों बाया ओय जों सुप्रीम कोर्टआव जों केस खायजा तावबो केस चलि दङ जों दिनै अमा हायखैनो खानसाका मुभमेन्ट खायमाने बिसिते एटलिस्ट जों दिनै एडीसी एरिया ओले बर बिल न जों इमप्लिमेन्ट याकबा इनक्लूजन खालिया अबरो जों कासे अचिभमेन्ट हायपना जों दिनै 2019 नि 8 जनवरी वो जेफोर जों फार्स्ट नॉर्थ ईस्ट वाइड स्ट्राइक खायो आज अराउंडर साइमाना टीएसएफ नि प्रोटेस्टर टीएसएफ नि आंदोलनकारी नि सागो टीएसआर याकब त्रिपुरा होम डिपार्टमेंट लगातार एलोपैथी गुली को गई जिनि बरा खरकबा सागो गुली नाखा गोबां काहामङै दिनै बान्थि फायो बरा हायफोर जों खाथैया সেই বছৰৰ 2019 ন 23 ডিসেম্বৰ মাসত 8 9 10 11 মাহেকৰ কন্টিনিউয়াস বিল নে এগেইনষ্ট মুভমেন্ট খাইকিয়া জৰাবা 10 তাৰিখ তিনি মন্ত্ৰীলাল কাইপে হিনে খৰকসা চিন প্ৰটেস্টন অগি বছৰ याकाबा सामुं सित्रा कासुइ बरता बिल मुभमेन्ट थांनि हिनै चिनो मन्त्रीलाल काइपे बছर सिबजाका हाय खै क्लाइमानि सालना जों आइने माग्रा हमाया औने बागै सारा नॉर्थ ईस्ट वाइड दिनै सिएनो बातिल खायनो जानना जानना सिएनो बातिल खायना सिएनो बातिल मा खायना
নেবো শরীরে টাকা নেবো শরীরে মামা নেবো শরীরে মামি নেবো শরীরে ভোটা হুরত খাইতে দিও ভোটা হুরত খাইতে দিও Notice here, Marathon. Notice here, Marathon. Notice here, Marathon. Ini kita coba Hi, hi. Amit Shah, hi, hi. Amit Shah, si. Amit Shah, si. Narendra Modi, hi. Narendra Modi, hi.